होख्लायबाय बिदिजों मोनजायालै Ukuri beli apa? दैयानो ओरैबायदि जानानै दं दा होथेनांगौआसो नै सोनाबनिफ्राय फैनानै सानजाहा सौफैदों दा बे अन्थाइखौ माबोरै होनानैहाय बुंहोनांगौ रायजोफ्रालाय फैनायबो नायनोहाय नै ज' हले बामारा हलदिन माल बिथा अल फैदों दा नैबे दैयाखौहाय जों थेनानै थानांगौ दिनैहाय दा नै फैगासिनो दं गासिन बामारा हलदिन बेखौहाय होथेनांगौनि थाखायनो गावजेनबाय होनब्ला अन्थाइया होथेजेनबाय नै होथेजेनबाय जाय फारा मावगासिनो दं दे रायजोफ्रा नै बामारा अल लांनो ओरै अल माल बिथा साहा भुटानावहाय नै जाय फारा माबा बाला थिखोदों बर' थिखांदों अन्थाइ गैयै दोननो नै बाला अरासो माबानांदों नै गाखोनांबाय दा ओंखाम जानायनि सुथि जाबाय नै दान्दिसे उनावहाय थानानैहाय मावफिननो जाफिनगोन दा माखासे बाला जास्लाबासै थालांबाय माखासे खानायबो नुनायसै माखासे गोमानानै माखासे गोमाजोब्बाय भिडिअ देखायनायनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि गुरै रावै खावलायनाय जाबाय आंनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव अननानै साबस्क्राइबार होनानैहाय हो आङो बे गोदान भिडिअखौ हामबायसै खावलायनाय थाबाय गुड बाय